खिफिनो ओंखारबाय आं भिडिअ लाबोबायसोबा आङो हेलो गाइस नोंथांमोना आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोनखौ आसा खालामबाय आरोना बिदिब्ला आं स्टार्ट खालामनोसै मोजांथारहाय नै जोङो लामाजों फैबाय थानायावनो मैखुन मोनबाय आरोना नै औवा बारियाव लामा खाथियावहाय खोथिया फुनो जायै थांगासिनो आरोना जोङो ओमफ्राय नेयावनो लोगो मोनबाय मैखुन ओमफ्राय दा बाजैया खागासिनो आरोना गावला गावला माने मोनथामसो मोनबाय आरोना ओमफ्राय दाथ' जों थांफिननो बाबाय नालाय जों बेखौ हाबैनो लांसै आरोना लोगोफोर आबैजों बोराय बुरि मालाय बाथोन देनानै जाथोंसै ओमफ्राय जोङो लानानै थांसै ओमफ्राय दायो थांसै आरोना जोङो लोगोफोर ससे फैखाबायमोन नालाय थांफिन बाबाय न'आवहाय दिनैनो ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आमथिसुवानि सिगां जोंना एसे गायनानै लाजोबो आरोना बयहाबो बिगासे बिगासे माने आमथिसुवानि सिगां बिराद मोजां जायो नालाय गायनाया आमथिसुवानि सिगां गायनाया मोजां जाथारो लोगोफोर ओंखायनो बयहाबो माने आमथिसुवानि सिगां गायनो लुबैयो आरोना जोङो दिनैसो सानथाम जाबाय आरोना लोगोफोर खोथिया फुजेनबाय फुजेनखालि अखा हादोंमोन आरोना लोगोफोर ओंखायनो आङो भिडिअखौहाय लानो हायाखै मबाइलखौबो लांफायाखै आरोना आङो ओइदिनखालि ओमफ्राय नै दिनैसो लाबाय आरोना ओमफ्राय नैबेजों थांसै लोगोफोरनि आलिबो गैया माजोंबासो फैफ्लांबाय ओमफ्राय नै जोंहा बिनानावा रागा जोंदों भिडिअ लानायनि आंखौ बुनो नागिरदों लोगोफोर उनथिं नाहरलाय उनथिं नै दान्दा लानानै आंखौ बुनो नागिरदों आरोना मानो भिडिअ लादों होननानै नै थिगानोसै ओमफ्राय आंहाबो गन लाबोखादों नै मा होनो इयाव बुनांगौ आरोना दा दालाब आथिङाव बुनो हायालै लोगोफोर फार्स्ट खालि आथिङाव बुनानै आथिं मा होनो आदैया साहैजोबखादों दावखोहैजोबखादों लोगोफोर ओंखायनो दिनै गन लाबोखाबाय आं आरामसे दानस'नानै सैनानै स्लिमनो ओमफ्राय साथा लाबोफादों ओमफ्राय नै प्लास्टिकबो लाबोफादों आं मबाइल सोनो लोगोफोर अखा हाबाय बायबाथाय सोनानै दोननांगौना लोगोफोर नङाबा सिजोबगोन पकेटावबो लानो बायो आङो ओमफ्राय लोगोफोरा थांबाय थानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जों गामिथिंहाय माबायदि खोथिया फुयो होननायसै अभी हम जा रहे हैं क्या बोलते हैं धान उखाड़ने के लिए धान उखाड़ना है और यहाँ क्या बोलता है यहाँ भी मारेंगे धान उखाड़ के यहाँ मारेंगे इसलिए इसको लेकर आया है बे आबैमोनहानावनो जोङो फुनो फैदों आरोना लोगोफोर बोराय बुरि सानैल' आरोना बिसोर न'आव ओमफ्राय मानसि गैया नालाय न'आव ओंखायनो हाजिरा लेंनांगौ जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आबैया हारसिं फुगासिनोखा आरोना ओमफ्राय दायो जोङो साब्रै फैबाय दा साबा जासिगोन आरोना जोङो ओमफ्राय सासे फैबावनो खोमा आरोना बाजै गामिनि जोङो मा होनो 6 जन जागोन आरोना लोगोफोर Oh my god आबैया दाखालिबो खाफाल गोनां जों ओरै फैनायखाय नोंनो होफैबाय जाबाय ओंखायनोथ' बोराय बुरि ओंखाम खहाबलायसिनो बे सानैजों होननानै होफैखादों जों ओइ बुद्रायना दासो फैथारदों आरे मा लांदां लुंसि खोथिया फोनायालाय खावसेया मा जाजोबखो बबे सोर बेयो जारौ नङा बेखौनो फुगोन बेखौनो माबाद्राय ना गोबाथारना ज'नाय बे मोजां फुवाबा आं फुनायखौ नुनाय नंला लोगोफोर आं दायो दोनथ'नोसै दायो फुबाय थानोसै आं लोगोफोर ओमफ्राय नै फंबाय फैदोंमोन जोंहा फंबायखौ दसे लाहोथ'बाय आं ओमफ्राय गोलाव मानि फुखांबाय आरोना नै दब्लायसेखौनो हाखांलायसिगोन गैया ओमफ्राय फंबायाबो भिडिअखौनो मोजां लानो रोंदिया गोलाव लादोंमोन ससेखौ होजादिया ओमफ्राय नै मटर मोनजाबायानो
दानस' दानलासो लाबाय आं लोगोफोर दे फुनायखौहाय लानो मोनदिया हाजिरासो नालाय आरो बबावथ' मबाइल खेबबाय थानो मोननो ओंखायनो ससे सला जाबाय आरोना लोगोफोर होमबाबो नायनानै होलांदो ओमफ्राय नै मटर मोनजाबायानो आबैया जि गोथाव संनानै लाबोबाय गाइखेर साहा ओमफ्राय मटर जायो आरोना जोंनिया नोंसिनिथिं मा जायो खोन्थाहरलाय माइ गायनाय फुनायाव जोंनिया बिदि मटर गुगुनि बायदि संनानै लाबोयो आरोना लोगोफोर ओमफ्राय हाथाइनि मेथाइफोरबो होलाबायो आरोना सोरबा सोरबा सिगां बिदि मेथाइ एरि होआमोन आरोना लोगोफोर बिदिनो मटर ओमफ्राय बुट संनानै लाबोयो ओमफ्राय पियास सामब्राम बिदि हानानै लाबोदेरो आरोना ओमफ्राय बिदिखौ होनानै जासिगोन आरोना गोथाङै बिराद गोथाव जायो आरोना लोगोफोर नोंसिनिथिं माबादि जायो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय जोंथिं बिदि जायो आरोना लोगोफोर दायो जाबाय थानोसै आङो लोगोफोर खोथिया फुनायखौ लादोंमोन लानायालाय ओमफ्राय फंबाया मबाइल हमनाया बारा जायाखै आरोना आखाइ होथेनाय जादों ओंखायनो होदिया आङो लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो फुखांबाय जोंहा दब्लायसे वाल रेकर्ड जाबाय दै जोंहा 12:00 दब्लाय फुखांबाय दायो बैयाव फुबावनोसै जाखाङै रेखांबाय एसे थानायखौ फुदोंमोन आरोना ओमफ्राय दायो फुखांबाय ओमफ्राय दा बै लामा खाथिनिखौ फुहैनोसै आरोना जोङो बाजैया जोंखौ एदावहरलायलायबाय आरोना लोगोफोर दब्लायसे फुखांनायखाय देनजार खाथ्रा होनहरदों आरोना जोंखौ एदावहरदों आरो माने ओमफ्राय जोङो दा फुखांबाय दब्लायसे एसे गेसेंमोन नालाय थाब फुखांबाय आरोना ओमफ्राय जोंनि लामायाव फुहैनोसै दायो नायलांबाय थादो नै थफ्ला थफ्लि लानानै जोङो होलांजोबथारबाय हाब्रु गोजा नालाय मालाय हालेवजोब्बाय ओमफ्राय गालिनलि जाबाय थायो आरोना लोगोफोर दा बारा दाबसो गोलैलायबावसिगोन नामा हौवाबायसो नुबाय आरे नोंबाय सामान लादोंबा नोङो फैदो नै लोगोफोर जोंथिं गंफा लाबोखायो खोथिया बुनो थाखायहाय नोंसिनिथिं माबादि बुयो आथिंजों बुबाथायहाय फेन्दा साहैयो नालाय ओंखायनो गन स्लिम दानना लाबोखायो जोङो नै ओमफ्राय जा मेंबाय नै दायो सफैबाय जोङो थाबाय बेखौनो फुगोन दब्लायथाम दब्लायनैल'हाय बे रनजित नायबा दायो फुनसैलाय आङो लोगोफोर नोंथांमोना थाथ'दोलाय गबाय जोंहा बरिया बिस्तारा लाना फैबाय नै दुगैहैदोलाय दाना दुगैहैदोलाय हाब सोरनि सेन्देलाय बेलेगलाय आंबो गानबोदों खिफिनो ओंखारबाय आं भिडिअ लाबोबायसोबा आङो खिफिनायखौ